बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदै जोमै दाखा दावखा बिदै नाख्रेब जाना अराय समा दाबोनो नासय जाना अराय समा दाबोनो मोहेर जाना अराय समा दाबोनो गादब जाना बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदै सानजा सोनाबहा साहा खोलाहा गैया दाबो दिनै बर'नि थोजासे सिमा गांनाय उखैनाय गाबनाय मिनिनाय गैया दाबो दिनै बर'आ नासयनो हानाय दिनै सुजित नार्जारी बिथांनि मुंख्लं सान एबा थैनाय सान आरो थांनाय 1987 मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 2 मार्चनिफ्राय जानाय जि आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बर' जातिनि बर' हारिनि थामोनथा रैखाथि बर' हारिनि गावखुंथाय आलादा रायजो नागिरनानै सेपारेट स्टेट नागिरनानै जि सोमावसारनाय जागायजेनदोंमोन आरो दिनैनि सानावनो 1987 मायथाइनि 12 जुन बे दिनैनि सानावनो गुवाहाटीनि जाज फिल्डआव सुबुं गौमायाव लानाय जादोंमोन आरो बे सुबुं गौमायाव बाहागो लानानै फैफिननायनि लामायाव सुजित नार्जारीखौ माखासे उदखारिफ्रा माखासे गाज्रि नोजोरनि बा जोंखौ जेब्लाबो हेंथा खालामग्रा जायफोर सुथुर दङ बिथांमोना बिथांखौ आक्रमण खालामनानै बिथाङा मुंख्लं जानो गोनां जादों बा थैनो गोनां जादों आरो बिथांनि मुंख्लंआ जोंनि थाखाय बेसेबांबा बेसेन गोसा ओंथि गोनां आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव सम 34 बोसोरसिम दिनैसिम जोङो बे दिनैनि बड'लेण्ड मुंख्लं सान बे बड'लेण्ड मुंख्लं सानखौ सुजित नार्जारीनि गिबि मुंख्लं आरो गासै बे सोमावसारनायाव 5,000निबो बांसिन जायफोर मुंख्लं जाबाय बे मुंख्लं जानाय गेदेमा बिथांमोनखौ जोङो गोसोखांदों आरो बिथांमोननि जि सिमां बिथांमोननि जि त्याग बिथांमोना जे गावनि जिउखौ बलिदान होबाय बियो जाहाथे बर' हारिनि थाखाय जेब्लाबो मोनसे ओंथि गोनां आरो मोनसे माने सम्पद आरो बिथांमोननि जि सिमां बे सिमांखौ जोङो मोगथाङाव जाफुंहोनांगोन बिथांमोननि त्यागनि थाखायनो दिनै BSc मोन्दों जोङो BTC मोन्दों दिनै BTR जोङो मोनसेनि उनाव मोनसे एनादार स्टेपाव जों थांदों नंगौ दिनै आलादा रायजोखौ जों मोनाखै
नाथाय जोङो सानो जे दिनैनि बे बिटिआर सुक्तिनि उनाव जिखिनि जोङो गोहो मोनबाय क्षमता मोनबाय बेखौ जोङो पुर्नांग पर्यायाव बाउन्डारि एक्सटेनसन आरो जिखिनि अनुस्थान प्रतिष्ठान जोङो फसंथानफोर मोन्दों जिखिनि क्षमताखौ मोन्दों जुदि मावनानै जोङो आबुं खालामनो हायोब्ला राजनितिक भाबै जोङो जुदि दावहा नांलांनो हायोब्ला गणतान्त्रिक भाबै शान्तिपूर्ण जोङो जुदि जुक्ति आर्गुमेन्ट लजिक जोङो जुदि गायसनलांनायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलखौ मोनसे रायजोजों समान पर्यायनि मोनसे स्टेटास जोङो मोननो हागोन आरो जोंनि जि सिमां जोंनि जि आल्टिमेट गल जोङो बेखौ दाबो बावाखै आरो बेखायनो जोङो जेब्लाबो बर' हारिया स्टेप बाय स्टेप आवगायदों जिहेथु माखासे जेंना जेंसिया माखासे जोंहा थासारिया जोंनि गेजेरावबो दङ दा बेखायनो जोङो सानो जे बड'लेण्ड सोमावसारनायनि जायफोर मुंख्लं बे मुंख्लंनि माने जि बिनिमय बे बिनिमयखौ जों जेब्लाबो गोसोआव लाखिगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै कभिड नेमखान्थिखौ मानिनानै बेखौ थेलेबलेबै खुंदों गुबुन समफोराव जोङो गोबां मेहेरगोनां हाबाफारि सुबुं गौमानि गेजेरजों बे हाबाफारिखौ जों खुङो आरो बड'फानि जि सिमां गेरेमसा हारि दानाय बर' हारिखौ बिश्व दरबाराव प्रतिष्ठा खालामनाय बे दुलाराय बर' फरायसा आफादनि एजेन्डा आरो बे एजेन्डाखौ सिगाङाव लानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो जेब्लाबो आगान सुरदों आरो बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो बिखायाव बजबनानै जों जेब्लाबो आगान सुरगोन आरो बर' हारिखौ सेबा खालामनाय बर' हारिनि हाबा मावनाय बर' हारिनि थामोनथा रैखाथिखौ जेब्लाबो जोङो रक्षनाबेक्षन होनायानो दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारि आरो बे हाबाफारिखौ जों जेब्लाबो सिगाङाव लानानै हारिनि थाखाय जों हाबा मावलांगोन होननानै दिनैनि बे बड'लेण्ड मुंख्लं सानाव फिन खेबसे जोङो रायजो राजानो जों फोरमायदों आरो जोंबो समायखिरा लादों বড়োলেণ্ড শ্বহীদ দিৱস উদযাপন কৰা হৈছে প্ৰথম পৰম্পৰা হিচাপে সকলো ধৰণৰ আন্দোলনৰ যিসকল শ্বহীদ আমি সন্মান দিছোঁ NDFD আন্দোলন BLT আন্দোলন আপচু আন্দোলনত শ্বহীদ হোৱাসকলক জাতীয় শ্বহীদ হিচাপে আমি সন্মান দিছোঁ এইটো ভাল পৰম্পৰা আৰম্ভ কৰা হ'ল শ্বহীদসকলে আমাৰ বাবে আত্মবলিদান কৰি গৈছে তেওঁলোকে কিন্তু আহি থকা নৱপ্ৰজন্ম মানে আত্মবলিদানৰ নামত আত্মবলিদান দিবলৈ শিকোৱা নাই তেওঁলোকৰ আত্মবলিদানৰ পৰা আমি এটা আদৰ্শ তৈয়াৰ কৰি ল'ব পাৰি জাতিৰ কাৰণে এতিয়া ড্ৰাগছ মুক্ত সমাজ গঢ়িব লাগে হাতিয়াৰ মুক্ত সমাজ আমি গঢ়িব লাগে আৰু যিটো উচ্চ মানদণ্ডৰ গুণগত শিক্ষা যিটো আনি পেলাই এটা সুস্থ সমাজ আমি গঢ়িব লাগে সেইকাৰণে নতুন প্ৰজন্মক আমি যদি সুস্থ হিচাপে গঢ়ি তুলিব নোৱাৰোঁ সুস্থ সমাজ আমি কৰিব নোৱাৰোঁ আজিৰ দিনত শ্বহীদ দিৱসত মোৰ এইটোৱে আহ্বান যিসকলে কিবা এটা ভুল চিন্তা কৰি পেলাই দুই এজনে আজি হিংসাৰ পথ লৈছে বা ল'ব বিচাৰিছে যদি বিচাৰিছে মই ভাবা নাই কোনোবা লৈছে তেওঁলোকেও আকৌ একেলগে আমি সংগ্ৰাম কৰিছিলোঁ একেলগে উন্নয়নৰ কাম কৰোঁ আৰু একেলগে সমাজখন গঢ় দিওঁ সময়ে কি কয় আমি ক'ব নোৱাৰোঁ কেতিয়াবা আমি যদি আকৌ সংগ্ৰামৰ পথত যাব লগা হয় আমি একেলগে যাওঁ কিন্তু এই সময়ত তেওঁলোকে হিংসাৰ পথটো পৰিহাৰ কৰিব লাগে আৰু এইটো মোৰ আহ্বান যে যিবিলাক ড্ৰাগছৰ কবলত পৰি পেলাই নতুন প্ৰজন্ম ধ্বংসৰ পথলৈ গৈ আছে তেওঁলোককো উদ্ধাৰ কৰিব লাগিব ড্ৰাগছৰ পৰা মুক্ত হ'ব লাগে আৰু গুণগত শিক্ষাৰ প্ৰতি আমি আগবাঢ়ি যাব লাগে এইটোৱে যদি আমি কৰিব পাৰি তেতিয়া আমাৰ শ্বহীদসকলৰ মহান বলিদানটো আমি উচিত সন্মান দিয়া উচিত